बे समाव मोनसे गिलु बालु आरो साननो गोनां खौरां खनसेनो गासै 290 सुबुंखौ जिउनि साजा फोसावदों आरो सरकारनि बे साजा फोसावनायखौ लानानै मुलुगनाङैनो गिखांनाय फोरमायदों। नंगौ, खनसेनो 290 सुबुंखौ जिउ फोजोबनायनि साजा फोसावनाया मोनसे साननो गोनां खौरां। मोनसे धोरोमनि नेमखान्थिनि हेंथा बुंनाय बाथ्राखौ लानानै जिउ जोबनायनि साजा फोसावदों। आरो बियो माबोरै मोनसे हादरनि सासन जानो हागौ? सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखायनो बे साजाखौ फोसावनाय जादों आरो 2023 मायथाइनि जोबहां समावनो बे रादायखौ फोसावनाय जादों आरो बेनो जाबाय हिजाबनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखायनो सरकारा बे साजाखौ फोसावनाय जाबाय गासै 290 सुबुंखौ। बे साजाखौनो होदों इरान हादरनि सरकारा। इरानाव दायो हिजाबनि हेंथायै सोमावसारनाया सोलिगासिनो दङ आरो जायफोर सुबुङा इरान सरकारनि हेंथायै सोमावसारदों बैफोर सुबुंफोरखौ गोरानिफ्राय गोरा साजा फोसावनाय जादों आरो बेनो जाबाय जिउनि साजा। नरवे सुबुं मोनथाय आफादा बे गिलु बालु खौरांखौ सोराङाव लाबोदों। देग्लायनो बोसोरावनो इरान सरकारा 604 सुबुंखौ जिउनि साजा फोसावदोंमोन आरो बेनिनो गेजेराव 290 सुबुंफोरखौ जिउनि साजा होनो थागथियारि खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों आरो बे साजाखौ उन्दै उन्दै गथ' आरो आइजो माहारिखौबो निमाहा होनाय जायासै जिउनि साजानिफ्राय इरान सरकारा। आरो बे खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो मुलुगावनो सावरायनो हमदों इरान सरकारखौ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।